बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो एबसुआ आसाम नाङै U-13 जोलुर बादायलायनाय खुंबोबाय थाबोदों। U-13 आव गेलेनाय साफ्रोमबो गेलेगिरिफोरखौ हादरारि आरो माहारियारि थाखोआव गेलेहोनाय थांखिजों एबसुआ आफादनि 56थि थान्दै जख'न्थायनि गेजेरजों बड'फा FC दानो थांखि लादोंमोन आरो बै थांखि बादियैनो रायमनायाव जानाय एबसुनि स्पेसियेल कनभेनसननि गेजेरजों आबुङै दाफुंनाय जादोंमोन। बेनिनो बड'फा FCनि U-13 जोलुर गेलेगिरि सायख'नायखौ दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों चिरां जिल्ला काजलगावआव थानाय उदांस्रिनि आलारि प्रेमसिं ब्रह्म मेम'रियेल स्टेडियामाव सायख'नाय हाबाफारिया जागायबाय आरो बे हाबाफारिखौ एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव आसाम नाङै गं 14निबो बांसिन जिल्ला एबसुआ बाहागो लाफैदों।